खुलुमबाय रायजोफोर आं दिनै मोनसे सुंद' सल' लाना फैलायबाय रायजोफोर बे सल'आ ओरैबायदि इन्टारेस्टबो दं ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोखि मिनिथावगौ ना गाबथावगौ ना बोराबथावगौ आरोखि बे सल'आ ओरैबायदि सानसेखालि जादों खुन एखेबारे भुटान सिमायाव रायजो जाहैनाय दंमोन आरो रायजो जाहैनाय दङ नालाय बिदिनो दिनैबो थायो गाबोनबो थायो सानसेखालि मा जायासै सासे हिन्जावा 9 मास 9 दिन जानानै फैबाय आरोखि थारिखआ 9 मास 9 दिन जाबाय नालाय खाथियाव डाक्टारबो गैया हस्पिटालबो गैया बेबायदि अबस्था जाबाय आरो दाना मा खालामबावलायखो एखेबारे बबे हस्पिटालाव लांबा मोजां जागोन बेबायदि सिन्था खालामबाय आरो दाना बुरैबो ओंखारफाबाय दा मा खालामबावनो थौदो क'क्राझार टाउनावनो लांदिनि क'क्राझार हस्पिटालाव लांदिनि ओरै जाबाय आरो हाब क'क्राझार हस्पिटालावथ' लांगोन खिन्थु थाखा फैसाबो गैया जाबायना थाखा फैसाथ' उफाय गैया मा खालामनो नोङो जाथारबायबाथ' थाखा फैसाखौ नोङो नागिरथारनांगोन ओरै होननानै एखेबारे रायलायलायबाय रायलायनाय गेजेरजों बेमाराबो एखेबारे हजों माने टाइमाबो जाबाय बेहा टाइमाबो जाबाय नालाय आं लांथारनांसिगौ दाना अबाव लांबावो ओरैबायदि अबस्था जाबाय आरो दाना एखेबारे बयबो बुंबाय बुरैयाबो रायजोफ्राबो बुंबाय थांदो क'क्राझार टाउनाव लांदो क'क्राझार हस्पिटालाव लांदो ओरैबायदि होननानै बुंबाय आरो दाना बिदि बुंबाय नालाय दाना एखेबारे उफायथ' गैया बे समाव मिनि बासआ ओंखारगोदान आरो मिनि बासआ गोदान खारजेनदों आरो बे समाव माने एखेबारे भुटान सिमानिफ्राय डाइरेक्ट क'क्राझार माने थांलाय फैलाय मिनि बासआ गारिया मेल्ला आरो बे समाव दाना मा जाबाय खुनुरुखुम एखेबारे गामि सासे मानसिनाव फैसा दाहार खालामलायबाय आरोखि दाहार खालामनानै मोनबायबो आरोखि बियो दाहारखौ मोनबाय दाना दे होमबालाय थौदो बुरै साथाम साब्रै बोराय साथाम साब्रै थांदिनि ओरै जालायलायबाय आरो दाना एखेबारे बिदि ज' जाबाय बास स्टेन्डआव खुनुरुखुम लाबोबाय बास स्टेन्डआव लाबोनानै एखेबारे बे समावनो मिनि बासखौ मोनबाय आरो मिनि बासखौ मोनबाय नालाय एखेबारे मिनि बासाव थिखांबाय दाना चेकाराबो थिखाङामोन ड्राइभाराबो थिखाङामोन उफाय गैया बेबायदि देहाखौ नुनानै थिखाङाबा बोरै जालायखो बाध्यथायाव माने थिखांबाय आरोखि दाना बाध्यथा थिखांबाय नालाय ओरै 9 मास 9 दिनाबो जाना थाखानाय टाइमाबो जाबाय ओरैबायदि माने सल' जाबाय एखेबारे गारि सायावनो आइखां बायखां आइदै आफा आयै नाना रखम एखेबारे माने सानायजोंनो थानो हाला माने सानायजोंनो सहायनो हाला बुरैयाबो बुंबाय दे सयज' खालाम दे सयज' खालाम जाबाय बेबायदिनो एखेबारे सिन्था जाबोबाय गारियाबो खारगासिनो दं आरो ओजों एखेबारे देहाबो सोलिला एखेबारे सहायनो हाला बेबायदि अबस्था जाबाय आरो दाना खुनुरुखुम फैयै गारियाबो ओरैबायदि लामाया गोजौ गाहाय संख्ला ओरैबायदि माने जाबोबाय आरो ओरै बिनि देहा हायैजों लामा गाज्रिजों एखेबारे आइखां बायखां गाबजोब्बाय गारि मटर सिङाव मिनि बास सिङावनि मानसिफ्रा सहायनो हाला मा खालामबावलायखो ओरैबायदि अबस्था जाबोदों आरो बे सल'आ एकदम नंथारगौ दानिया मा खालामबाय जेब्लानो फैनानै लामाया गेजेर नांनाय लोगो लोगो गारि सायावनो बियो जोनोम होबाय आरो गारि सायावनो जोनोम होबाय दाना एखेबारे गारि आवलायाबो हुलुस्थुर जाबाय चेकाराबो हुलुस्थुर जाबाय मा जाबावनांगौ जाखो जोंनि गारियालाय गारियाव बेबायदि अबस्था जाबाय ओंखारदो जाबाय आरो दाना ओंखारनो थोनबाय ओंखारनांबाय बिसोरबो ओंखारनांबाय बोजों क'क्राझाराव लांनाया जालानानै एखेबारे बेबायदि अबस्थाखौ बोरै क'क्राझाराव लांबावनो थिग थाक बिदिनो बाजारावनो बेयो सफैबाय आरोखि बाजाराव सफैनानै बिसोरो ओंखारनानै बास स्टेन्डआव थालायलायबाय एखेबारे बे गथ'खौ लालायनानै बुरै बोराय ज' जालायलायबाय दाना थांफिननोबो मोनाबायना बिसोरो मिनि बासआथ' बिसोरखौ एंख्लायना गालांबाय दाना थांफिननो दिगदार जाबाय गारि घरायाथ' बे समाव खम गारि घरा फिसा गारियानो गैया बाइकफोरखौबो गैया नुवा
गारि फिसानो गैखाया टेम्पुफोर गैया जेबो गारि गैयामोन बे समाव इंगारना इंगारल' दंमोन ओमफ्राय बास गिदिरल' दंमोन आरो दाना बिसोर एंख्लाय जाबाय नालाय बिराद जाल्ला जाबाय आरो बिसोरो दाना एखेबारे सासे मानसिया थांसननानै बुंहैबाय हाब माब्रै बिदि जाखो होननानै होमब्ला बुंबाय बोयाखै बुरियाबो बोरायाबो बुंबाय हले ओरैबादि जादोंलै मा खालामनो बे 9 मास 9 दिनाबो जाबायमोन टाइमाबो जाबायमोन दा मिनि बासाव लाबोदोंमोन दा मिनि बासावनो जोनोम जाबोबाय दा मा खालामबावनांगौ जाखो दा जोंखौ बेयावनो एंख्लायनानै गालांबाय दा जोङो बावनो थाबाय आरो दिनै हरसेखौ थानानै गाबोन फुङाव क'क्राझारनि गारिजों थांफिननोसै आरो क'क्राझारनिफ्राय गारि फैयोब्ला गाखोफिननोसै जाबाय हाब बिदिबाथ' नंगौ थिगैनो दं दे बर'नि फिसा बयबो बिदिनो जाखायो खैफोदखौ नायलायनांगौ बिपदखौ नायलायनांगौ फै नैबे न'आवनो थादो बे न'आवनो थादो बे न'आवनो सङै खावै जाहोनोसै एखेबारे आरामसे दिनै हरसेखौ थादो ओमफ्राय गाबोन फुङाव बिदाय लानानै थांदो ओरै होननानै बे सासे मानसिया बुंबाय आरो दाना बोराय बुरियाबो बुंबाय दे होमबालाय नोंसोरो अनोब्ला बेयावनो थानोसै दिनै हरसेखौ ओरै होननानै बुंलायलायबाय आरो बोराय बुरिबो दाना बे गथ'नोबो जि जोमग्रा मा जोमग्रा होनानै गथ'खौबो एकदम बेयावनो एखेबारे नारि खाथा उथुमाय हालायनानै माने बेयावनो हरसेखौ थाबाय आरो दाना बै जाय मानसिया हरसे दोनदों बे मानसिया अखानायै जाहोयै लोंहोयै माने बिदाय हरनोमोन आरोखि बियो बिराद मोजां बिदाय हरनोमोन बे मोनायाव एखेबारे जाहोबाय लोंहोबाय दाउ सिथारलायबाय एखेबारे जौबो लायना होफैलायबाय बोराय बुरिबो लोंबाय बिराद फुरथि जाबाय क'क्राझाराव थांनाङाखिसै थाखा फैसा गारनाङाखिसै ओरै जालायलायबाय आरो बिराद मोजां रायलायनानै ओंखाम थोंखाम जालायलायनानै उन्दुनानै बे जाय दोनदों बेबो एखेबारे खुसि जाबाय गाबोन अखा नायब्लासो रायलायनोसै बिदाय होनोसै होननानै नाथाय बे बोराय बुरिया मा खालामबाय एखेबारे खथ' अखानाया माने हर ससेयावनो बिसोरो खारखोमालांनो नागिरबाय आरो हाब बेयाव थाबाय थायोबाथ' बे जाय मानसिया दोनदों बेनोथ' फैसा थाखा होलांनांगोन हा सुवानि होलांनांगोन हाब खारखा दिनै हरावनो होननानै हरावनो गथ' उन्दैखौ लानानैनो थांबाय आरो थांबाय बोराय बुरै गासिबो ज' थांजोब्बाय गथ' उन्दैखौ लानानैनो थांबाय थाङै थांनानै बिसोरो अबे जायगायाव गाखोहैबाय आरो दाना एखेबारे बे दोनग्राया अखानायै नायग्रोनो मोना फोजाबाय बोरै उमुगमोन सिखारथ' होननानै नायब्ला गैला गथ' उन्दै जोनोमखौबो आरो बे बोराय बुरियाबो मालाबायनो हराव खारखोमालांजोब्बाय नायदो आरो मा इसेबां बिस्रा अनदोंमोन अननानै बियो दोनलायलायबाय दाउ सिथारलायबाय ओंखाम संनानै जाहोबाय जौ लायना होफैलायबाय अखानायै मोजांथ' बिदाय लानानै थांगोन गैया थांबाय बिसोरो जा दुखु खालामबाय न'खरनि मानसिया हाब एथ' अननायना बेबादि जानो नाङामोन ओरै सानना थाबाय आरो थिग बिदिनो दिनैबो थायो गाबोनबो थायो दिनैबो थायो गाबोनबो थायो 8-9 बोसोर जाबाय आरो 8-9 बोसोर जेब्ला जायो बे मानसिया होमब्लासो बे गथ'खौ लानानै माने जौ बेदर लानानै फैसा होफैनानै बे न'खराव खुलुमफैयासै आरो नै जों गारिसायाव जोनोम जाबोनाय गथ'आ बेनो ओमफ्राय नों हरसे दोननाया बेनो दा नोंनाव जोङो खारखोमा लांदोंमोन दा दिनै जोङो फैफिनबाय नोंखौ मान सनमान खालामनो होननानै बुंबाय आरो हाब नंगौसो नोंसोरसो बिदिबा होमब्ला नोंसोरसो थांदों आंहा खारखोमा लांनायनि बेसेबां दुखु जादों आरो नोंसोर दा फैफिनबाय हामबाय दे हामबाय बिराद मोजां जाबाय मानसिखौ बासायनांगौआ मानसिनि खामानि मानसिखौ बासायलायनायानो मानसिनि अनलायनाय हामबाय दे नोंसोरखौ आं खारखोमा लांनायखाय दुखु मोनदोंमोन दा नोंसोरो एखेबारे जौ दाउ बेदर ना लाबोलायबाय हामबाय आंनि गोसोआबो जोबोद गोजोनबाय जै जाथों बे हिनजाव फिसा जोनोम जानाया मोजाङै मोजां आलो आलो रायजो मोनजाहैथों ओरै होनना बुङासै आरोखि रायजोफोर बे सल'आ नंथारगौ बानायनाय नङा नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो गोजोन्थों।